No rest, no rest. No rest, no rest. order is no No rest, no rest. No rest, no rest. No rest, no rest. बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउज नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया लाबोदों नोंखौ मोनसे गिदिर खौरां नोंथांमोननि गेजेराव लाबोदों सोरनि सोलो बोलोआव प्रफेसर लाइस्राम लाड्डु सिंहखौ रैखाथि होनो सानखो पुलिस बिफाना मा जाहोनाव दिनै एबसुनि सोमावसारनायखौ होबथानो सानखो जाय लाइस्राम लाड्डु सिंहआ जाख्ल'नायनि थाखाय गिबि मन्त्रि भिजिलेन्सनि नायबिजिरनायाव दायनिगिरि होना एरेस्ट खालामजाना बेल लाना दा खारखुमानानै दं बे बाथ्राखौ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारियाबो मोनसे खौरां मेलनि गेजेरजों रोखा खालामनानै होदों अब्ला सोंथि सिखाङो बिथां दायनिगिरि जाख्ल'ग्रा प्रफेसर लाइस्राम लाड्डु सिंहखौ मा जाहोनाव रैखाथि होनो सानखो बे मोनसे गिदिर सोंथि बिटिआरनि मोनसेल' नायल' जायल' बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिखौ मानो बेफोरबायदि जाख्ल'ग्रा सुबुंनि आखायाव दोननो सानदों बिनि आन्दोआव माबाफोर जाहोन दं नामा बे मोनसे गिदिरथार सोंथि बेखौ लानानै दिनै एबसुनि मोनसे हानजाया धरना होबाय थानायनि उनाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सिं फारसे हाबलांनायाव रैखाथि हानजाया बादा होनायखौ नुनो मोन्दों बेखौ लानानैनो एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारिया मा बुंखो बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों लामोनि दिनै जोङो दुलाय बर' फरायसा आफादा गोख्रों वार्निं होयो आसाम सरकार आरो आसामनि माननीय गभर्नर बिथां इउनिभार्सिटिनि चेन्सेलर बिथांमोना थाबैनो बे प्रफेसर लाइस्राम लाड्डु सिंहखौ होखारनांगौ आरो बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव गोदान इनचार्ज भिसि बिसद थिसननांगौ मानोना सासे काराप्टेड सुबुङा दिनै सिएम भिजिलेन्स आरो बेबादि एन्टि कारापसन जि चार्जेस बहायजाबाय आरो बिनि चार्जेसफोरखौ नुनानै जोंबो गिनाय मोन्दों मानोना बड'लेण्ड इउनिभार्सिटि बायदि बे जायगायाव थानानै बिथाङा भाइस चेन्सेलर मावनानै जिबादि चार्जेसफोरखौ नुबाय कारापसन कनस्पिरेसि आरो गुबुन गुबुन जाख्ल'नाय बेयो जोबोद मुगैथाव बाथ्रा आरो बिनिखायनो जोङो दिनै बे मोनसे खुद्रिसारनायखौ लादों आरो गोख्रों रावजों दिनै आसाम सरकार चिफ मिनिस्टार बिथां आरो लोगोसे गभर्नर आरो लोगोसेयै मानगोनां बिटिआरनि चिफ बिथांखौबो जोङो दिनै खावलायो जाहाथे बे दायनि सायाव आरो बे सासे भाइस चेन्सेलरखौ बोखारनायाव बयबो मदद खालामनांगौ आरो बिथांखौ बे इउनिभार्सिटि केम्पासनिफ्राय माने होखारनांगौ आरो बिनि थाखाय दुलाय बर' फरायसा आफादा जोङो दिनै वार्निं होदों आरो सप्ता खनसेनि उनाव जों 1 थारिख आगस्टआव जोङो मोनसे सम होबाय 1 थारिख आगस्टसिमाव जोङो बेबादि जाफुंसारनाय मोनाबा जों 1 थारिख आगस्टनिफ्राय बे बड'लेण्ड इउनिभार्सिटि केम्पासआव दुलाय बर' फरायसा आफादा लोब हाजार फैनानै जोङो बे माने इउनिभार्सिटियाव केम्प खालामनानै जों आन्दोलन खालामगोन आरो बिथांखौ जेब्लासिम होखारा बे समसिम दुलाय बर' फरायसा आफादा सिरि थानाय नङा नोंथांमोननि रिलिखौ जना दंखानायखौ बे समाव मा बुङो सार बिथांमोना बिथांमोननि दायित्वखौ फालिनो नाजागोन नाथाय बे जोंनि गणतान्त्रिक अधिकार बे जोंनि डेम'क्रेटिक राइट जे जों प्रटेस्ट खालामगोन बे इउनिभार्सिटिया जोंनि इउनिभार्सिटि आरो बे इउनिभार्सिटि केम्पासआव जों बबेजों थाबायो जों बबेहाय प्रटेस्ट खालामो जों बबेजों थाबायलाङो बे जोंनि अधिकार आरो नंखायनो दिनै जोङो बे इउनिभार्सिटिनि एडमिनिस्ट्रेटिभ ब्लकखौ खेबसे गिदिंनानै मोनसे राउन्ड जोङो गिदिंनानै जोङो आसाम सरकार मानगोनां गभर्नर चेन्सेलर आरो लोगोसे जोंनि बिटिआरनि चिफ बिथांमोननिसिम बे मेसेजखौ होनो लुबैदों जाहाथे जोंनो कुइक जास्टिस नांगौ इमिडियेट जास्टिस नांगौ भाइस चेन्सेलर बेबादि काराप्टेड सासे मानसिखौ बिनिफ्राय होखारनांगौ आरो जोंनो गोदान बिसि होनांगौ आरो क'क्राझार जिल्लानि गासै एबसुनि मावथिजों जोङो दिनै बे मोनसे जोंनि जि 2 घन्टानि 3 घन्टानि जि धरना जोङो बेखौहाय जोङो जाफुंसारनाय मोन्दों आरो जोङो आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार आरो आसामनि गभर्नर बिथांनो जोङो मोनसे मेम'रेन्डाम दैथायहरदों आरो बेखौ क'क्राझारनि डिस्ट्रिक्ट कमिशनारनि जाय एसिस्टेन्ट कमिशनार बिथाङा बेखौ नाजावबाय आरो बेखौ लानानै बिथांमोना जोंनि मेम'रेन्डामखौ एक्सेप्ट खालामबाय आरो दिनैहाय बे मोनसे जोंनि साक्सेसफुल धरना होननानै जों सानो सिक्किम रायजोआव दावबायहैनो गोसो जानाय दावबायारिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां बिटिआर आरो आसामनि बायजो सिक्किम रायजोआवबो दंसै दावबायारिफोरनि थाखाय गंसे बर'नि मोजां सिखोन साखोन हटेल साया ब्रह्मनि नाजानाय आरो सामलायनायाव दायो दावबायारिफोरनि थाखाय सिक्किमनि गेंटकआव खुलिदों हटेल साइमन गेंटकनि चिफ मिनिस्टार थाग्रा बांग्लानि साखाथि
फ्लावार्सनि JN र'डआव बर'नि साइमन हटेल दंसै। जुदि सिक्किम रायजोआव दावबायनो थाङोब्ला नैबे हटेल साइमनआव दावबायारिफ्रा हर थानो हागोन। गासैबो खाबुगोनां साया ब्रह्मनि हटेल साइमनआव जायखिजाया समावनो दावबायारिफ्रा रुमखौ बुकिं खालामनो हागोन। लोगोसेनो सोरबाफोर दावबायारिया सिगांग्रो रुमखौ बुकिं खालामनो सानोब्ला नैबे मबाइल नाम्बार 6291623149 आरो 7011225908 आव थोंजों स्लट लाहरनो हागोन।